गाहायनि खोमोनखौ हना लायोब्ला माबाफोर मुलाम्फा एबा खहाफोर जायो नामा? बेखौ मा हौवा हिनजाव गासैबो हना लानो हायोना? एबा बेफोरबायदि खोमोन हना लानाया लाजिनायनि बाथ्रा नामा? जुदि नोंथाङा बेफोरबायदि सोंनायनि फिननायखौ नागिरोब्ला नैबे भिडिअखौ जोबनायसिम नायब्लानो जाबाय। 18 बोसोर जायै उन्दै गथ'फ्रा अन्नानै नैबे भिडिअनिफ्राय जानगाराव थाब्लानो जाबाय। नैबे भिडिअखौ खालि सोलोंथाइनि थाखायल'सो बानायनाय जादों, गुबुन गाज्रि खामानिनि थाखाय नङा। फैदो अब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। 1 नम्बर पइन्टआव दं गाहायनि खोमोनखौ हयोब्ला माबाफोर गोजोननाय मोनो नामा? लोगोफोर, गाहायनि खोमोन हनाया जेबो गोजोननाय एबा प्लेजार मोना। बेयो जेरैबायदि जों नर्मेल खानाय सिनब्ला बा दारि सिनब्ला जेरैबायदि नर्मेल, थिग बेबो बेबायदिनो मोनसे नर्मेल। नैथि पइन्टआव दं क्लिन आरो साखोन सिखोन मोनदांनो हागौ। खायफा सुबुङा दारिखौ एबा सिंनिखौ हनायनि उनाव साखोन सिखोन मोनदाङो। आथोन गेलेनाय समाव साखोन सिखोन मोनदांनानै कनफिडेन्सआ बांनोबो हागौ। थामथि पइन्टआव दं स्किननि हमदांथि एबा मोनदांथिया बाङो। फार्स्ट टाइम बेफोरबायदि सोरबा सुबुङा गाहायनि खोमोनखौ हना लायोब्ला लाजिनाय एबा एवथुयोब्ला जेरैबायदि मेवनाय मोनो, बेफोरबायदिनो नोंथाङाबो एवथुनाय बायदि मोननो हागौ। ब्रैथि पइन्टआव दं साइड इफेक्ट्सनिफ्राय जानगाराव था। जानला मानला गाहायनि खोमोनखौ हना लायोब्ला स्किना गोजा एबा एलार्जिबो जानो हागौ आरो खोमोना लावाबो जानो हागौ। बेनिखायनो नोंथाङा एसे साबधानै गाहायनि खोमोनखौ हनाया मोजां। 5 नम्बर पइन्टआव दं बेयो पार्सनेल चइसबो जानो हागौ। लोगोफोर, गाहायनि खोमोनखौ हनाय एबा हयैया बियो गावनि सायावसो दिपेन्ड खालामो। बेयो नङादि जोङो बेखौ हथारनो नांगौ। अके लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना फिननायखौ मोनबाय होननानै। लोगोफोर, जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे आरो माबाफोर सोंनो गोनां दङब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। भिडिअखौ शेयार खालामना हो लोगोफोर। अब्ला बी केयारफुल एन्ड अल्सो बी हेल्दी।